24 रामचंद्रघाट एसेंबली कन्स्टिट्युएंसी कैसा एमएलए ऑफिस प्राय सरकारी ऑफिस जों खुलका और कोनो राजनैतिक आलापुंगला और कोनो राजनैतिक नतुई कक साजागला ओ ऑफिस ओ रामचंद्रघाट नि जुत्त बरक और फाइ कक साइमानाय बिनि जे ताम जोंजाल दं ताम प्रब्लेम दं ताम समस्या दं और फाइ साफायनाय एवं जे कोनो समस्या तुई और कक साफायखाय और एमएलए खोनानाय एमएलए बरंनि आबनो समाधान दिनानि बागै आगे एमएलए न गोबां बाजाराव मा आसुगो दुगानाव थाङै मा नायथुगो बुनि न खुंगो थाङै मा नायथुगो ताबुंनि सिमि अ एमएलए ऑफिस आसुंनाय पार्मानेंटली आं सप्ताहाव 7 दिननि बिसिङाव 5 दिन और थांनानै बागै चाइतंनाय ऑफिसियल जुदि इमारजेंसी कोनो जुदि करि हिंजाखाय आं अरनो फायनाय नरगानो माननाय नोंनि एमएलए नि सार्टिफिकेट डायरेक्टर सार्टिफिकेट इनकाम सार्टिफिकेट बा अन्य जे कोनो सार्टिफिकेट अरनाय किसु किसु बरक जरा दरगास्त रक सैमैया बरंनि बागै बर सैरिनानै व्यवस्था खायजांनाय और आं कम्पिउटार प्रिंटर जतन सेटअप खायबैनाय नरका वानादि बेगा अरन हयते न सिनि लुकरंनि जे कोनो समस्या न आं खोनानाय बेगा अरन हयते जों लगे लगे न ताम खलायमान जों अरन द्राफ्ट खायाखौ जों अफिस रक पाफकनाय आं खाखलायो त्रिपुरा हास्तेव पयला अमन तिनि एमएलए ऑफिस खलक जाखा जों खोनाव दिल्लीव केजरीवाल नि पार्टी रक दिल्लीव प्रत्येक एमएलए नि ऑफिस खलगै न बुबागरा जों जत एमएलए न दागिखा जानजानि थाय कव कन्स्टिट्युएंसी ए एरिया काव कायसा कायसा खाय एमएलए ऑफिस खलंनायनि बागै सिनि रामचंद्रघाट न पयला त्रिपुरा नि लाइबुमाव तिनि न पयला रामचंद्रघाट कायसा एमएलए जों ऑफिस जों ब्लाइके खातुं खाजाखाय मिया ओ सिगाङाव बुबागरा बाय कगलाम सावै न दिनैनि बुबागरा नर थांखा किन्तु चिनि दुर्भाग्य कायसे इमारजेंसी बुबागरानि हाई लेवल नि चीफ मिनिस्टर मीटिंग आसुना नांथांखा मणिपुरनि चेराइरक आरो दांगा नाङै दङ जातिगत दांगा नांलायो अनेक बरक ठिकानर निजेबो पेपाराव नुखा एकाय नगरक सगलायका गारि इनखा गोबांमा बरक कमाजा काबुक बमायाखो एकाय आबो इंटरलोकेटर फाइलि आबन बाय इमारजेंसी मीटिंग महाराज बाय सिनि चीफ मिनिस्टर ने एवं बखाना त्रिपुरा हास्ते याकरि मानो दिल्लीव होम मिनिस्टर बाय बिनि मीटिंग दङ आबोनि बागै ब फाइमेलिया ब नाकार सानका बर फाइमेल नेक्स्ट सिनि अ जे ऑफिस ब सालसा फायासु फायनाय लुकुरंनि क खोनानाय जों आफ्रुबो डेट शिड्यूल साख्लायनो जों बखायनाय हामायचिनि आगिरबो जों अमा हाइरक जों जरामायाखौ फियाबा ताबुक जों जिनि बुबागारानि नायकल फांबाय जिनि अनारेबल एमएलए नेतृत्व जों जिनि आमजायो कायसा जों एमएलए ऑफिस मानखा जे ऑफिस नि बिसिंतै जिनि आमजे जत लुकुरक आरो कुनु ब स्पेसिफिक पार्टी नि कुनु मेंबर आमतिया माने ओपन टू ऑल जतन बागैनो जिनि आमजे जत लुकुरन बागै जिनि कायसा ऑफिस खलक जाका अ जागाबो नरक जिनि आपत्ति विपत्ति नं जे ने प्रॉब्लम जे उंगि तंमारक नक शेयर खायनान बागै जे नांगमन जरावो जिनि एमएलए बाय गाव जरो नरक फाइखा मालाय माननाय आमन बागै जों बेलेखना अ सेमावन बागै जिनि एमएलए न बेलेखना हामबाय मारिवो तांके जिनि लुकुरन बागै बेलेखना नांगौ माने जरा सामान बागै तांके जों अमन जों बिसकां जरावो जिनि एमएलए बाय जों खरकनि खलायो जिनि नरंनि जों गार्जियन हिसाबै जिनि आमचानि जे जनप्रतिनिधि हिसाबै जिनि आमचे जों बाइक बिसकां जों आपग्रेड खालायमा जिनि आलु करन बागै जों जे बरं जे एक्सपेक्टेशन दंमारं जों बाइक फुलफिल खालायमान आबन जों ट्राई खालायनाय आवन बागै जों नरंनि खरकसे खरकसे बेलेखनि जुबास नांगौ नरं सपोर्ट नांगौ ते अग्रा चाकारनि बेलेखना हामारि नांगौ जों बिसकां जर नरं बागै जों करा खालाय सामन खालाय जिनि आमचाइनो जों डेभलप खालायनानै बागै आवन बागै जों बुवागारन बागै बेलेखनि सुरि थाय तामके बुवागार साहा मेथड दिफानो जिनि बागै आसे चबा खालाय दङ अ चबा कप्लायन गाय जिनि बुवागार सा खाम दङ नांगाय आवन बागै नरं जानि जानि जत माने मताइनो जिनि बुवागारन बागै सुरिदि जत एमएलए बागै सुरिदि जत एमडीसी बागै सुरिदि जत लिडर्स बागै सुरिदि जाते जिनि आमचे जत लुकुरन बागै सुरिदि जाते जों काहाम करन खालायो जों साजा पाल